भट होगोन सोरनोजों हाग्रामा पार्टिनो देरहा होगोन सोरखौ जों हाग्रामा सारखौ भट होगोन सोरनो जों हाग्रामा सारनो देरहा होगोन सोरखौ जों बिपिएफ पार्टिखौ खौसे गोजोनै सान्थि गोजोनै रुजुरुम रायजो जालांगोन जों रुजुरुम रायजो जालांगोन जों भट होगोन सोरनो जों बिपिएफ पार्टिनो देरहा होगोन सोरखौ जों हाग्रामा सारखौ खौसेथि गोजोन लाबोनानै जों रुजुरुम खौसे रायजो जागोन रुजुरुम खौसे रायजो जागोन धन्यबाद जय बिपिएफनि जय हाग्रामा सारनि আর মই এটি কথা ক'ব বিচাৰিছো হয় মই গান গাইছিলো কিন্তু হাগ্ৰামা ছাৰৰ লগত থাকি একেলগে আন্দোলন কৰা মানুহ কালচাৰ বড়ো কালচাৰৰ ভিতৰত মই এজন আছিলো ফ্ৰম দি ভেৰি বিগিনিং আন্দোলন ষ্টাৰ্টিঙৰ পৰা মই জড়িত আছো এতিয়াও আছো ভৱিষ্যতত থাকিম থ্যাংক ইউ অল অফ ইউ